माबि मखरा हाराव मिनि बिदि लोगोफोर आंनि दादु सोरगियारि भिडिअ फिन खेबसेनोसो बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअखौ मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थादो लोगोफोर हेलौ हेलौ मिस्टार उथिदो गरमनि हायाव बना उन्दुदो बेटा आलाय सिलाय जाजोबखादो ओइ उथि उथिदो आं गारि सलायना फैखांबायानो माल रोगाना फैखांबायानो आं खैथा जाखो टाइमा 8:15 जाबाय जोंहा नै माने दासो सेख्ला लामा सिबदो बिखुनजोआ गैया ओंखाय दिनै सिबनांदो गाव सिबखाया इयो सिबखाया लोगोफोर इयो लामा सेख्ला सिबखाया माने बिखुनजोआ दिनै माने जोंहा आइया गैया नालाय दिनै सिबनांदो इयो खिन्थु बिराद सानजौनासो सिबदो इनो दासो साहा लोंखांबाय लोंनाया खिन्थु आं मोनलोंथ'वाखै आं गारि सलायखांना फैबाय माने माल रोगाखांना फैलायबाय आं खननै खिन्थु इ दासो नै लामा सेख्ला सिबदो बेफोरबायसा अलसियायैनो जाबा खालामना दे लोगोफोर बिराद थाइजोबना दोनसै फालुआ अ मैथायाबो इयाव न' आरो मैथा बिफाङा बखैसो दोङो सानदोंमोन मैगंफोर दङ इयाव नोंसो गाग्लिजोबनाङा मोनजोबथारना दोङो फालुआ फालु बायलायनाङा फालु बायथ'लायनाङा बर्थमान खिरखाबो लानानै खिरखा हायाव दोनथ'ना खानो फालु बायथ'लायनाङा लोगोफोर न'आव दोङो आरो नै गाहायावनो दोङो थाइनै गाहायाव गरनै दोङो माबा थाइनै दोङो थाइनै दोङो बिदुफुला फालु थाइसाबदो गोख्रैनो नों हमथ'दो आं माबा नायनि इ मा बुस्थु लेस्रा नामा नै थाइसुमबो बिमाया फिसा फिसा खेथि बानायना दोनदो जानो आन्था न'आवनो नै पारु बिलाथि बग्रिया बखै हाबना दोङोलै दिस इज ए बिलाथि बग्रि गाइस सामथिं गोदोर जागासिनो दासो देरहांदो नै थानिया देरना थैलांफिनबाय इयो दादुनि बारियाव एसेबाबो सब दंजोबो मैथा दोङो जब जाबाय थानो ना बिमा हौवा हिन्जाव नै फालौ खालायबाय गय फुलि दंमोन इयाव गय फुलिफोरखौ गायबाय सिंग्रि गोखै दा फालौ खालायबाय गेर फालौ खानाय गेर फालौ खानाय आं नायदोब्रा मा दोङो होननानै अ नै इयो खुसेर नामा इयो खुसेर आदसा खुसेरबो गायहांदो इयाव दिनै बोथोरा बोरैबा जागासिनो मोजां जादों माने थान्दा जादों एसे बार अखा नांगौ नोंनाव अ दे बिनि थाखाय बार अखा नांगौबा मानसिया नै सिबलागासिनो बिफांफोरा खाबाय था आं थांसै नै ओरैबो दोङो फालौआनो फालौ जेखैबो फालौ बायलायनांला आरो ना सोलायबाय गोलैबाय मोनसे दे थप खालामनो थादो जेखैबो दङ फालौ बिफाङानो ओरैहाय गोजौआव मैदुफुल दादुनि न'आव सब दङ नाथाय नै बे न'खौसो दाबो कमप्लिट खालामनो हाला दादुआ आद्रा सिद्रा जाजोबना थाबाय लुनो हागोन ना हालाबा हायाबा अमा गलारखौनो बानायना दोनसै आरो ना बारु अमा गलारखौनो बानायनांसिगोन इखो फैसाथ' गैखाला दे थाबखा बार अखा फैसिगोन
Denjar safa barbar kadar. Kenapa? Birat barbar kadar. Ra, kacobain nanti. Beruku lapcingnya fainya. Sose kena haba tapainya. Mingbai. Sose kena tapainya ya. Mingbai. Benang. Beran tuh tak. Kira sasa kai nambe ada. Bela sini barazi mozang barda. Tersar. Bilang sakan nggak? Gue kan 6 jauh. Desa baik, udah jalan baik. Dari sana nih biru ke? Ming baik besar ya nih. Ini tanya biru. Pang ton nih. Ya gue. Maliknya bukan selain di. Ayo naur beta kena kembali. Selain garam apa sakan tuh tong nih. Sakan di bis ya kan oh. Air condition. Lah ya. Air condition. Oh, baik. Terserah. Video kamu dah. Lama kita. Orang boy dengan kapai. Kapai nani yang baik, Prisni di Gusumari nanti. Pero dilang no. Dari situ nih dia. Prisni dilang na pero. Ming baik ya. Yang bayang. Terus salah sang sih. Menani saya longsai. Salak daine bothora खोमसि जाबोजोबदो गैला आरियाव जानाय थानाय गैला डाइरेक्ट दुब्ला मा जाबावनो दालाय जाला आं जाला आंसो जादो आं ओंखामखौनो जाखायासै बादाम सारा साजनाय हरनाय नों स्टेसन आंबो बै जाखान माबासो यो सेफाइनाव नै बे सेफाइनाव गोदै जागोन नायो जागोन दे जायो जा थुखैनांगोन गाबोन बाब्राव जाजोब्बाय जा हर नैखि हर सैमा गोदोरनो हर माबि मखरा हाराव मिनिबाय थायो नै मेथाइ जादो मेथाइ जानायखाय माबा जादो खामानिया फैनानै हाइथु जालांबाय थादों मानसिया सबखौ सोनायखाय हेर' मानो जायाखै नोङो साद' लाल साहाफोर फुदुंदो मोनानि ओइनो खोमसि जाजोब्बाय आं गिजोब्बायसो आं हमना थांसै हेल' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मानो होनबा गोबाङानो भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब खालामनो बावगारलाङो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर